सनामोन गिबियावनोथ' जाय जोंनि बे बावगार हायै गोसोखौ नायनानै मोजां मोनो मोजां मोननायजों लोगोसे लाइक आरो मोजां कमेन्ट खालामनानै हरो ओमफ्राय जोंनि गोसोआ जायखौ नायनानै बिराद मोजां मोनो आरोना लोगोफोर गिबियावनो बिथांमोननिसिम जाय जोंनो मोजां कमेन्ट खालामो जोंखौ सापर्ट खालामो थेंक इउ सो माच थाबाय लोगो सनामोन नोंथांमोननिसिम आरो दिनै नोंथांमोननि सापर्टआवनो जोंनि बे बावगार गोसोआबो लासै फैबायानो दं आरोना लोगोफोर माने एखनबा एसे गोबाव जायो नाथाय एखनबा कन्टिनिउ फैयो ना अब्लाबो दा जों लाबोनो नाजागासिनो थेवबो लोगोफोर बे गोबां मोजांनि गेजेराव सासे सानैया बेफोरबायदि माने गोसोफ्रा बारा थिग नङिबो थायो आरोना होनबावनो लोगोफोर मैया जे भिडिअ हेगारबाय मालायबा मा नुखो जोंहा थुनथुलिखौसो बुंखो ना माखो जुदि थुनथुलिखौ बुंदोंबा थुनथुलिनि रला बेबायदिनोखा आरो माने जोंहा पाग्लिगोसावबो थुनथुलिनि रला बेफोरबायदिनोखा आरोखि ना दुस्थ एसे थङालि आरो उल्था फाल्था जानायालाय थुनथुलिनि हुदाखाना नोंथांमोनाबो जुदि जोंखौ माबाफोर माने गाज्रि मोनदोंबा माबाफोर गाज्रि नुदोंबा फोरमायहरदो कमेन्ट खालामनानै बयबो फोरमायहर लोगोफोर आरो माबायदि मोनो आरोना फोरमायहरबानो जाबाय दा जे बिथाङा बुंदों जोंनालायनो फेक भिडिअ मैयानि बायदि उल्था जानायाबो थुनथुलिहा गोबां पाग्लिगोसाव खालामखानाय दंखायो नायहैबानो जाबाय थांनानै नोंथाङा जुदि नुवाखैबा दै अन्नानै बेफोरबायदि माबा नंथारि कमेन्टखौ हरनाङा आरोना आरोथ' मा फेक भिडिअ जालायखो नोंथाङा दिनै एसेबां बानायबोयै बानायबोनानैनो दिनैसिमहालागै गोलावानो जाफैबाय लोगोफोर जोंनि बावगार हायै गोसोआ अब्ला मा नोंथाङा मेगना नुनो मोनासै आरो एसेबां गोलाव बानायबोनायखौ बिथाङा बुंहरदों माने कपि भिडिअनो अब्ला नोंथांमोनानो बुंहरनाय जोंनि बावगार हायै बायदि बहायबा मा नोंथांमोना नुदों माथो जोंनि सनामोनानो मोनथिगौमोनलाय जुदि बेफोरबायदिबा जोंनि सनामोनाथ' जोंनिखौल' नायाना औ दा जोंहा जोंनि बायदि बानायब्लाबो सोरबायाबा जानला मोनला बेफोरबायदि बुंहरबा बोरै जानो देनाय नै बियो लोगोफोर नायनाय जोंहा थुनथुलिया बेफोरबायदि उल्था जे जादोंमोन ना मैयानि एपिसोडआव माने बेफोरबायदि जोंहा पाग्लिगोसावबो जानाय दङ आरोना आरो थुनथुलिनि रला बेहायबो एसे बेबायदि टाइपनिखा नालाय स' बेहाय उल्था जानायालाय माथो जाखो देनाय जानांगौ नोंथाङाबो गोबां पाग्लिगोसावबो बेफोरबायदि नुफ्रांदों जानो हागौ अब्लाबो बेहायबो जोंनि माने थुनथुलिया बिदिनो आरोना एसे नायनो हागोन नै मैयानि एपिसोडआव माने बेफोरबायदि उल्था जानाय दंमोन आरोना जेराव पाग्लिगोसावबो जोंहा गोबां बार थुनथुलिया बेफोरबायदि जाबाय आरो जाय जोंखौ नायो मिथिखायो बै मोनसेयाव नायनायफोरा आरो जाय मिथिया बै मोनसेयाबो जोंनिनोखा पाग्लिगोसाया दंखाय भिडिअबा जों एसेबां गोलाव माखौथो बानायबोबाय थाखो दिनै सनामोन खिन्थाहरनाय आरो सानफ्रामबो लाबोनांगौ आरो बेफोरबायदि नायनो सोलाबस्लाबाब्रा लोगोफोर गावनि भिडिअ बानायनो बुरायलांलायलायसिगोन आंनि थाखायनो सम मोनलायलांला लोगोफोर आरो नोंथांमोना मा बुंहरोलै आरोथ' जों बेखौल'बो लाबाना लोगोफोर बैखौबो बानायनांगौ बेखौबो बानायनांगौ मोनसेयाबो जि गोलाव 20 मिनिटसो बानायखायो जोङो 20 मिनिटसो बेखौबो 20-15 मिनिटसो बानायखायो मिथिगौना लोगोफोर आरो बेफोरबायदि बानायनो टाइमा थांग'जोबखायो अब्ला आरो सोरबालै फेक एकाउन्ट खुलिब्रबलायनानै कमेन्ट खालामबायब्रा जि बोरैबा हेट कमेन्ट खालामबाय सोरबा हेटार जागोन खोमादां ओमफ्रायथ' बियो सानब्रैल' जाथारदों आरोना सानब्रैल' जादों इउटुबखौ बेबायदि खुलिब्रबनानै कमेन्ट खालामनाया जोंनाव ओरैबायदि कमेन्ट खालामो मा नोंथाङा जेबो सम गैया दस्रा खामानिनि थाखाय जोंनावल' बेफोरबायदि गाज्रि कमेन्ट खालामनो आरोथ' जाय नायनो मोजां मोना बेखौ बुंदों दै आङो माने नोंथाङा जुदि नायनोनो सुखुवाबा नायनोनो मोजां मोनाबा अब्ला मानोथो नायनानै समखौ ओरैनो थांगोन देनाय जोंनि भिडिअखौ नायस्लायस्लाय गुबुन खामानि माव आरो जायनिखौ मोजां मोनो बिथांनिखौ नाय बास होमबानोथ' जाबायना प्रब्लेमा सल्भ जोंनि खामानिया जादों नोंथांमोना जोंखौ मोजां मोननाय हिसाबै जोंबो लाबोनांगौ बायदि लाबोयो जाबाबो जायाबाबो मानि थाखाय होनबाय थायो आं लोगोफोर मानोना एखनबा मोजांबो जानो हानाय एखनबा नायनो बाथावथावबो जानो हानाय आरोना अब्लाबोथ' नोंथांमोना नायनो लुगैग्राबो थायोना बेखायनोथ' जों लाबोयो जाय मोजां मोनो मोनबाय आरोना लोगोफोर जाय मोजां मोनाबाथ' मोनासै बेखौथ' जों बुंबायानो थाखायो जाय मोजां मोना नायनो बे हाजार मोजांखि बानाय अब्लाबो मोजांखौनो नुखानाय नङा नों गोसोजोंनो गाज्रि मोनखाबाय जेराव अब्लालाय बोरैथो मोजां मोनलायखो बेखायनो नों मोजां मोननि खामानिखौ दामाव आरो नोंथांमोनाबो माबाफोर गाज्रि मोनदों नामा नोंथांमोनाबो फोरमायहरदो सनामोन जियानो जाया लोगोफोर जाय मोजां मोनो अरायबो जों माने गोसो गोरबोनिफ्राय थेंक इउ बावहरो नोंथांमोननिसिम जाय जोंखौ सापर्ट खालामो दै अरायबो आंथ' मा बुंबावनो लोगोफोर नोंथांमोनानो बुंहरदो दे कमेन्ट खालामनानै अके सनामोन दाना आरो बेहाय भिडिअ लाबोबाय थालायबाय नालाय बेबायदि हेट कमेन्ट फैलायबाय नालाय
नङाबा बेहाय हेड कमेन्टआनो फैयामोन आरोना बांसिनानो लोगोफोर मोनथिया आरो मा साननानै बेफोरबायदि लिरना हरो औ हेल' हाथरखि बा मा जादोंलै मावजि माथो फनबो हमाखै आं खनथामसो जाबाय हरनाया बेनिफ्राय आलासि फैदों होननायालाय फैबाय ओमफ्राय ना मोनसे खोथा बे आलासियाना माब्रैबाथारलै माब्रैबा माने माब्रैबा जालायखो नोंसिनि बाजैनि फंबायसो नङा दालाय माबा आं साहैनो थांबाय मा बुंबावनो आरो दे मेहेर बाजैजों रायलायबानो जायोना माबा आंजोंसो रायलायनो बुंबाय थादोंमोन आंबो रायलायाखैलै है थाथरखि माथो जाखो नोंसिनि बाजैनि आलासि माने नोंसिनि ना न'नियानो जाबाय अब्ला रायलायनायालाय मा जानब्रा रायलाय जेबो नङा मालाय सेंग्राजों बासैयो आच्छा अब्लालाय सोरजोंथो रायलायनो लुगैयो नोंलाय माथो बै सानजोंबो रायलायोलाय थोद जाम्बा बेनोसो हरै माथो गुबुनजों बारा बोरैबा मोनोलै रायलायनो इस आंनि खोथायालाय आलदाब्रा होमबाबोलै मेहेर मा बिलेन बायदि नुयो नामा नोङो थोस गावसिनि आलासिखौनो है बाद दे मा खालामदों नों ओमफ्राय दा नै दङ बायहेरायाव दसे बार जादों होद गरमथारलै न' सिङाव आयौ बोथोरा नुदों नों माबायदि जादों ओमफ्राय नों लिंहरबालाय नोंसिनावसो थांसै आं आलासि जानो गोथावआथ' जाखागोन अबावलाय आरो नङा होमबा बेदर ना नों फैयोबालाय दाबो फै जेबो नङा नोंनि थाखाय जेब्लायबो थाखागोन बाहागो मोनसे अके थाङोबालाय थांजागौमोन नाथाय दे नांथ'ला दे होमबा लाखिथ'नो दे एसे खामानि दंबावो दायो फ्रि जाबा हरदोलायब्रा अके बाय बाय आंथ' हरखायो नोंसो हरला हरा जायो नामा आंनि हाथरखिनोनो हा मा होनदों नों मेहेर आं होनदोंरा हरा जायो नामा आंनि हाथरखिनोनो जा मोजां खोनादों आंनि हाथरखि होनदों नों थोद जाम्बि औ दालायथो नों आंनि हाथरखि नङा अके बाय दोनथ'बायलै आङो गरमथारबो बोथोरा दे होमबा एखनबा मा जायोथाय बे फाग्लिया आंखौबो एखनबा बिराद नायखायो थोस बोरैबा मोनलायो आंहा ओमफ्राय मोनमारोथ' र' एखनबा आंखौ नायबोला बियो थोद होमबाबोथ' बेस्टिसोना हे इसोर आंनोबो सोरबा बिदि हरदोना सुखु दुखु रायलायग्रा मालाबा सौग्राव होदोलै जानाय नंला बांद्राय सिंगेल थाबाबो थिग नङालै आयै आंना फिसौ एक्टरा बेहायनो दङ नै हेस रियेलि आबै आंखौ मा एक्टर बायदि नुमारो हाबाब आबौ सना हा एक्टर बायदि नुवा माथो जानो फालाय आंनि फिसौखौ बास आंनि आबैया बुंबाय मानेथ' आं एक्टरानो जाखाबायलै आबै सना आंनि नों गैयाबा खालि मोनलायो अबाव थाङामोन नोङो अबाव थाङामोन होनदों आङो जानला मानला ओमफ्राय आइयाबो गैबावासो हा बेना बिबैजों एदावाबा जाथाराना हो नोमायालाय फुजा हैनो थांदों गणेश मन्दिराव बावदोंलै आबै बेखौनो आङो माने मैया खिन्थाखादोंमोन आइया नोंहाबो मोजां बोर बिफानो थांनो हायामोन बिमाजों आरामनो थांजागौमोनलै आबै नाथाय दखाननि एसे खामानि दंमोन ना बेखायनो आइयाबो बिबोखासिगोन ना आंनि थाखायबो दे आबौ आं आथिं आखाइ सुनानै ओंखाम एसे जाहैनोसै बोरैबा मोनबायहाय औ आबै आलुजों दावदैजों लागावबाय दिनैफ्राय बरिया टेस्टि जाखादों नैबे नोंसौला एवनाया जाबाथाय बुरिया जाबावगौ मोनलायलायसिगोन बियो दे देनांहाय नोंनि हिनजावा फैबोला गोथाव माने संना होबानो जाबाय नोंहा मोनथिबाय आबौ सना ओइ आबै आंनोसो गोथाव संना जाहोनांगौ दा मा आंसो उल्था संना जाहोगोन आंलाय नोंसोरनोसो आराम बरियाखि संना जाहोदोंना बेलाय ओरैनो दा जोंहा रावबो गैया नालाय बेखायनोसै दा नाथ' आंहा बिनानाव दङ ना बिब' दङ ना आदा दङ ना फंबाय दङ रावबो गैयाना आबै बेखायनो आंनो दा मा होनोमोनलाय आइनि थाखाय फिसाजो बायदिबो जानांगोन फिसाला बायदिबो जानांगोन मोननैबो आरो ना आबै मोननैबो देनां हिनजाव फैबोलाबो बे मोनसे आलदा खोथा जालायबाय नाथाय आंबो बारा रावबो गैया होननानै दुखु जायालै आबै नोंसोरनो दंखायोना जेराव औ आबौ मा जाखो आबै आंनि फंबाय बिनानाव बिदानि बाथ्रा बुंबा नों मानो बिदि जायो नोंबो दुखु मोनोना आबै दुखुआलाय बिदिनो आबौ सम सानो आरो नाथाय माथो खालामबावनो खाफालनि लिरनायानो होनजाबाय आबै सना आंनि आं दंलै आबै आंनो गासिबो नोंसौजोबो नोंसौलाबो एभ्रिथिं मिथिबायना आं थानायाव आं थासान्दियाव नोंसोरखौ आं बिदि दुखुबो जानो होआ खमिबो जानो होआ रावनिबो नंमारगौ दे आबौ नङाबादि मा जागौमोनथाय नोंसोर बे न'खरखौ गोबां खुसि लाबोयो दुखुनि समावबो मादै मिनिहोयो जोंखौ गावनि बेफोरबायदि आदबजोंनो नाथाय नोंनि बे नोमबैया
गोदोहाय मोनसे गोरोन्थि मावदोंहाय आबौ मा खालामनो जाबै साननायनि रानि जाबायलै नोङो मा सानो ओंखाम जाहैनांगौ बावबाय थौदो खुरनायसै आङो ओमफ्राय आंहा लोगोफोरजों थांसै दसे न'आवलाय बेसे थानोब्राबै जाम्बासो जालायलांगोन बियो मा जालायखोहाय बैयाव आलासिजों दसे जिरायथ'नायालाय आयै बे आदाखौ रायलायनो थिनना माबा आंखौसो गावस्रा रायलायनो थिनबाय मा जानोखाय आइ नोमबाजैयाबो ओंखाम संनाय ओंख्रि संनायाव बिजि नोंदायाबोथ' खामानि मावगासिनो ना माथोलाय आइ दसे रायलायथ' नोंदायाथ' दा सफैनो एसे समबो लागोन ओजोंहाय माबायावसो थांदों नालाय हाथायाव ओमफ्राय नोंलाय माथो रायलाया नों रायलायबानो जायोना होमबा मादैमोननावसो थांथ'नोसै खोमालै आइ आङो दहाय ओरैनो मादैया फन बानायनो लिंहरखादोंमोन मानो आइ थांथ'नाङा बिदि आलासिखौ न' हामगौ दा ओंखाम खुरनो ओंख्रि खुरनो नोमबाजैखौ हेफाजाब होनांगोन आंहाबो नै जि दानाया बिदि माबा दोनथ'जायाना थाब थाब हानांसिगौ ओरैनोबा नोमबाजैनि फंबायसो दा माथो जोंजोंबोलाय मोजांसो रायलायदों नोंहालाय माखौ गाज्रि मोनखोसै आं जायखिया रायलायनो बादोंलै आयै जेबो नङा दे आइ मिन्थिबायना ओरैनो दसे रायलायथ'नायालाय मा जानो न'आवनो था जानला मानला नोमादैयालाय मा बेनालाय दायो बेलासियाव थांबाबो जाबाय फैफेरै फैनाय गथ' गाज्रि मोनलांगोन ना दे जेबो नङा हा जोंनो न'आवनो दंजोबो माथो गासैबो थेवबोलै आयै जेबो नङा माबादि सानो नोंसोरबो गथ'फ्रा आलासि फैबाबो बिदि आखल दिन्थिबालाय बोरै जानो गाज्रि मोननायनिसो फाव नङालै आयै थेवबो आंलाय बाजैयानो रायलायगौमोन बे दा रायलायबाय थागौमोन नङाबा आंनो ओंखाम संहैनोसै बाजैया रायलायथोंसै ना हामा आइ मा अख्रा दिन्थिबाय थादों नोंलाय दिनैलाय नुद' नोंना लोगोआ माबायदि लांजादों बिमाजों बेफोरबायदि अख्रा दिन्थिबा बिदिनो जायो नोंलाय बिदि नङामोन ना दिनैसो माखौ इदि खालामबाय थादों जेबो नङा आं जि दाहैनोसै आंनाबो खामानिया थालांजोबो बिदि न'आव थाबाय थानानैसो जाबावगोन दा बे थुनथुलि आबैमोननावसो खारखुमालांनांसिगोन बे आङो थाला मेहेरदुगा थांनाय समावबो आंजों मोजां रायलायासै आरो दाबो बिदि इगनर मारिगासिनो आंनि सिमाङा बिब्दि बायनो हायाथ' ओरैनोबाबो सानसेबाबो नों आंखौनो गोसोथोफिनखागोन आं मिन्थिखायोना नों आंखौ बावनो हाखायाखै होननानै मेहेरालाय बे माबा हाथरखि जाम्बि बिखौलाय मानो गोसोथोबायनो बेलाय आं बायदि एकदम बिउटिफुल स्मार्टखौसो मोजां मोनगोन दा हो हाथरखिमोनाव थानानै न मोनसेथ' मोजां बाथ्राया बेमोन जे आं जेबो खामानिखौ मावनो हायामोनलै नाथाय न'आव फैना आइया जिबायदि दाना खामानि थिनसोग्रा जादों माला बेफोरबायदि आंखौ एसेबां थिननानै एक्चुअलि आंखौ खामानि थिननोसो नाङा देनां आं जेला माने आंनि हौवा गोदानजों थांगोन ना हाबा जागोन अब्लाना नोंसोर नांगौ बिराद गोसोखांगोन दे आयै बेखायनो दा थानाय समाव आजादिसो जाहोनांगौ नोंसोर आंखौ ओमफ्रायथ' आइफन गोदान लानांसिगोन आं जेन बे फनखौ गाज्रि खालामसै ओमफ्राय आइफन लानोसै आङो आफाया बिदिबाथ' आफाया होखागोन खिन्थु आइयासो एसे प्रब्लेम खालामगोन न बेबो मोनसे आइडिया खालामगोन आं देनां आं हौवा लाबाबो आंनि खामानिखौ 80% मावना होग्राखौसो लाखागोन दा आंलाय लाइक जेरै मेहेर नोंखौ आं रावनिबो जानो होआथ' मेहेर नांगौबा जाय नोंजों फैयो बेखौनो बुथारगोन आं थेवबो आं नोंनि जाखागोन नों आंनि जाखागोन